Hi friend, नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जों दा थांनो नागिरदों आदानि रुमनिफ्राय न'आव। बिदिबा नायलांबाय थादो लोगो। आं सेन्देलखौ बावबायसोमोन आं। न'आव थांनो ओंखारबाय। बेनो आदामोन बिबार गायनाया। अदेन मा रानलायबाय मोननाय गोजा। नै न'आव थांनोसै साना मा थिखांखो नै अने दा साइकेल मानि लाबाय। आंबो गाखोनोसै गारियाव। मा खालायाखै? गारियावनो दं। आदै माबायदि बागथालाबायनानै थायो। गारियाव मानो इदि गाखोखो? ओरै फै। मोजाङै जिरायब्रा, गोलैबा मा जानांगौ? नोंनि मेगनखौ माबायदि नुदों इदि? नों लिपस्टिक फोनदों नामा? गोजानो गुस्थिया। गारिया खारबाय। एबार थांनोसै न'। रिलायन्सआव बाजार खालामलांनोसै। गोथां ना अनेरैनो। अखा हादों ग्लास माखायाव दै नांहैबाय नै। एबार बङाइगावनि ब्रिज मोनबाय नै। अनि दे समायना फैनाय दे। समायोथ' लानोसै बेखौ लानोसै हामगोन ना हामा नोंबा? हामा हामोथ' नों फसायदों ना फसायाखै? फसायदों बेमाय गदांथ' नोंबो समायगोन दं। ओमफ्राय बे गेदेरफोरनिसो बिबेकनो माखौ लागोन ना नांलाया बिबेकनो? हा? बिबेकना दंखायो नोंहासो गैयाना? दे लादो। मा दै बिलाय? मानसि जुदि सावनायखौ सावनानै नुवाखै। बैयो दुनिया पारा। Sebenarnya बै SSG बे माबा दैखौ जा साइसखा नै गोजान नामा गोजान ओंखारनानै हनै साहा बागानाव मालाबा बेरायफैदो। नै साप्राकाटानि हाजो मोनबाय एबार।
Paspora. Ebar patla no metai lanोसै Mana nengah? Oni nोङो मेथाइ लायगोन दखानाव मागोन मा बोजों Nggak ada yang satu. दे मागारान था Mana jentang? आंजों फै नोङाबा Mana jentang? फै मामिया दखान बाजाराव थांनो होनो फै थांला आंजों गारियाव था फै Nanti dia sendal apa? patla dङ जा मोजां मोजां आरो थांनो सोरनोबा नांगौबा थायरडनि माबा जायो साहा Wih, sini juga ada nantinya. Ini tuh Nah, itu mana ini? gimana ini kacinya ikut sana ikut santai kita. नों sana sih Ini bus. जा गिदिर गिदिर दखान दंखायो दंफांनि गोजा मोनो आरो ओमफ्राय जों दा बिसिबाङाव मोनहैगोन पाटला दं 20 मिनिट लायो न' मोनफैबाय जों दा खानाया आंना जायब्रुं जाजोब्बाय गारियावनो Nih, Bibeka. न' मोनफैबाय बिबेक फैदो अनिया ओंखारदो नै उनिदा बायदि गाखोदों फैदो फै बिबेक नों दुगैबाय न' मोनफैबाय दे दिहुनदो बेगा लाबोदो नि बेग आइजें माखाया थफ्ला थफ्लि लांलाय लाबोलाय नै सोर दिहुनदो साइकेला जों दा न' मोनफै जादों नोंसोरो नै माखासे खान्थाल जागासिनो थफ्ला थफ्लिया दे नित नै गोदाना गस्ला गोदाना आइयो नोंनि गस्ला गोदाना थाबोबाय नामा हो थाबोबाय खोमा दे आथिं सुवा माया खान्थालसो जाग्रानोसै आं नै सोरबा खान्थाल जागासिनो Hah? Gimana kayak? हर आंनो ओइखौ खवासे Sasa. Itu sudah apa sih? खान्थाल जानोसै आं नै फैनाय आंबो Uka? Uka gitu फैग्रा खान्थालसो जाफैबाय आं खान्थालाबो गोथावथार गस्ला गोदान लाबोनायखौ गानबायबो आरो सासेयाबो ओइ नै गानबाय खहे जाबाय नोंनि गाननाया नै दे जाबाय दे ओरै हरलाय हाय नाथ हाय साल खोन्थानाब्रा हाय होन दे ओरै खालाम हाय ओमफ्राय अनिदाबो हाय नाथ नै गस्ला लाबोनायखौ सानैबो गानबाय दे, terus,